खुलुमबाय आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों राजखान्थिनि मोनसे जर'खा खौरां। नंगौ, प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय गोबां दैदेनगिरिफ्रा जानगार जालांबाय आरो गोबां राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा प्रमोद बर' बिथाङा गोहोआव गैयैनिफ्रायनो गोबां इउपिपिएल दोलोखौ नागारनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआव जगदान जाहैबाय आरो बेखौ सोंथि खालामनायावनो प्रमोद बर' बिथाङा गोबां माने बाथ्रा फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव थांनाय साननैसो सिगांसो इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि राकेश ब्रह्म बिथाङा गोबां माने इउपिपिएलनि मावथिखौ लानानै इउपिपिएल दोलोनिफ्राय रिजाइन होबाय एबा इउपिपिएल दोलो नागारबाय आरो बिथाङा फोरमायदों जे मसलपुर ओनसोलाव इउपिपिएल महरै जिर' जाबाय होननानै बेखिनि बाथ्राखौबो बुंनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय दिनैनि समाव गोख्रोङै फिन जाथाय होदों प्रमोद बर' थामहिनबा रायजो सभानि सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा जे सोरबा थांनाय फैनायजों एबा राजखान्थि फोथाराव थांनाय फैनाया सोलिबाय थाखायो, नाथाय सोरनिबा थांनाय सोरनिबा फैनायजों मोनसे राजखान्थि दोलोआ डिसाइडिं जाया एबा राजखान्थि दोलोआ थांखि लानाय जाया। सोरबा थांगोन सोरबा फैगोन, नाथाय इउपिपिएल दोलो महरै सोरबा थांनायजों सोरबा फैनायजों जेबो खहा गैया होननानै बाथ्रा बुंथिदों प्रमोद बर' बिथाङा। जेराव इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि राकेश ब्रह्म बिथाङा गोबां इउपिपिएल दोलोआव गोख्रोङै खामानि मावनानै बिखा बुयै बुयै गोबां बेरेखा दोलोनि सायाव बाथ्रा बुंदोंमोन, नाथाय बेबायदि दैदेनगिरिया दिनैनि समाव इउपिपिएल नागारनानै गुबुन दोलोआव बारस्लायनो नागिरनायखौ बे समाव गोबां सोंथि खालामनायनि गेजेरावनो थोंजोङै फोरमायदों दि सोरबा राकेश ब्रह्म बिथांमोना सोरबा जुदि इउपिपिएल दोलोखौ नागारनायनि थांनायाव जोंहा बेजों जेबो डिसाइड गैया एबा बेजों जोंहा जेबो थांखि गैया, लोब्बा गैया। सोरबा थांगोन सोरबा फैगोन, नाथाय फैबाय थानाय समाव इउपिपिएल दोलोखौ गोख्रोङै खामानि मावनो थाखाय माबोरै एजेन्डा लानाय जागोन फैबाय थानाय नभेम्बर अक्ट'बर दाननि गेजेराव बेनि थांखिखौ लागोन होननानै फोरमायदों प्रमोद बर' बिथाङा। नागारनाय आरो फैनाय बेयो जाबाय थायो, बेयो गोदान बाथ्रा नङा। नाथाय सासे थांनाय सासे फैनायजों दोलोनि इयुना डिसाइड जाया। दा बेफोरबायदिया गोदान नङा। गासैबो पार्टियाव नुगोन जे सोरबा थांदों सोरबा फैदों, सोरबा थांदों सोरबा फैदों। दा जोंनि जिहेथु अबजेक्टिभ, जोंनि एजेन्डा, जोंनि जिखिनि मिशन आरो भिजन बे क्लियार। दा नंखायनो जों खामानि मावलांबाय थागोन। सोरबा थांगोन फैगोन बियो राजनितियाव जालांबाय थायो, खिन्थु जोंनि खामानिखौ जों मावलांबाय थागोन। जिहेतु ट्रेनेल कनफारेन्स फैगासिनो दङ, बे जोङो बिनि थाखाय दिनै कमिटि दादों। दा गायनाय फुनायनि सम फैदों, नंखायनो अक्ट'बर नभेम्बराव जोंनि ट्राइनेल कनफारेन्सआ जागोन आरो बै समसिम जोङो डिसाइड खालामगोन। जोंनि मिरु आफाद, जोंनि जिल्लाफ्रा डिसाइड खालामगोन जे जोंनि लिडारशिप आरो इयुन जोंनि रड मेपखौ क्लियार खालामनो थाखाय।